हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। तेजपुर इउनिभार्सिटियाव भेकेन्सि ओंखारना फैदों क्लार्कआव एप्लाइ खालामनो हागोन 12 पास जानाय लोगो लोगो आरो लास्ट डेटआ 13 जुलाइ। दा फै गोबाव खालामालासिनो नायनोसै डाइरेक्ट अफिसियेल नटिफिकेसन। लोगोफोर अफिसियेल नटिफिकेसन लाना फैखाबाय। एप्लाइआ स्टार्ट जाथ'वाखै, जागोनसो 14 जुननिफ्राय आरो लास्ट डेटआ 13 जुलाइसिम थाहैगोन आरो लोगोसे हार्ड कपि हरनायनि लास्ट डेटआ थाहैगोन 23 जुलाइ। नोंथांमोना हार्ड कपि हरनांगोन। दा बेखौ बोरै हरगोन आं नोंथांमोननो होगोन, गाहायाव दङ डिटेल्सआ। दा फै नायग्रोनोसै, बेयाव माखासे पस्ट दङ, नोंथांमोना बेखौ पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। बायदि बायदि पस्ट दङ, जास्ट जेराव 12 पास एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना डिटेल्सखौ बांसिन होनाय जागोन। दा बेनिखायनो जों नाम्बार 5 निफ्राय एप्लाइ खालामनो हायो। जेरै पस्टआ दङ इउडिसि, एलडिसि, जुनियर एकाउन्टेन्ट आरो टेकनिकेल एसिस्टेन्ट। बैसोआ 18 निफ्राय लानानै 27 इयार्ससिम, थेवब्लाबो एसटिफ्रा 5 इयार्स बाराब्लाबो एप्लाइखौ खालामनो हागोन। दा जों नायनोसो फैदो बेसेबां थायोब्ला फरायनाय एप्लाइ खालामनो हागोन। दा नैबेफोरबायदि 1 2 3 4 नोंथांमोना बेफोरबायदि पस्टआव एप्लाइ खालामनोबा हाइ लेभेलनि क्वालिफिकेसन नांगौ आरो लोगोसे साख्रि मावखानाय नांगौ। नोंथांमोना बेखौ पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामना लानो हागोन। जास्ट आं नोंथांमोननि जेराव बांसिन इलिजिबोल जागोन बेखौनो देखायनोसै। स' बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो। दा लोगोफोर जोङो नाम्बार 4आव नायोब्ला बेयाव एसिस्टेन्ट रेजिस्टाराव नोंथांमोना एप्लाइ खालामनो बा मास्टार डिग्री पास खालामनाय जानांगोन आरो लोगोसे 55% नोंथांमोना थानाय जानांगोन, अब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन। बेनिफ्राय जों नाम्बार 5आव फैयोब्ला बेयाव दङ इउडिसि एबा आपार डिभिजन क्लार्कआव एप्लाइ खालामनोबा जिखुनु जाया डिग्री पास जाब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन। खुनु डिप्ल'मा नाङा, बेनिफ्राय कम्पिउटार नलेज थानाय जानांगोन। दा नेक्स्टआव जों फैबाय, बेनो जाबाय एलडिसि लोगोफोर। एलडिसि माने लवार डिभिजन क्लार्कआव 7 भेकेन्सि दङ। बेयाव नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा 12 पास जानांगोन एबा एचएस पास जानांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना टाइपिं स्पिड थानांगोन आरो बेनो जादों टाइपिं स्पिडा 30 वर्ड्स पर मिनिट इन हिन्दी जागौमोन बियो, नाथाय इंलिसबा 35 लानाय जायो। मिस्टेक जादों, बे इंलिस जानाङामा। नोंथांमोना बेखौ नैबे 30 वर्ड्सआ हिन्दीयावसो जायो, नैबे 35आसो नोंथांमोना इंलिसाव लिरनांगौ जायो। दा बेयाव एसे मिस्टेक जादों। बेनिफ्राय जों फैबाय नेक्स्टआव जुनियर एकाउन्टेन्टआव जों फैयोब्ला 2 भेकेन्सि नुदों। एससि अबिसि दङ। बेनिफ्राय बेचेलर डिग्री कमार्सआव पास खालामनाय जानांगोन नोंथांमोना, अब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन। बेनिफ्राय टेकनिकेल एसिस्टेन्ट नाम्बार 8आव दङ। बेयाव एप्लाइ खालामनोबा नोंथांमोना बिएससि मेजर थानाय जानांगोन। बिएससि पास खालामनाय, साइन्सनिफ्राय डिग्री पास खालामनांगोन आरो मेजरा फिजिक्सआव थानांगोन, अब्लासो एप्लाइखौ खालामनो हागोन। बेनिफ्राय 2 इयार्स एक्सपिरियेन्स बिनाय जादों। सिमिलार जबाव नोंथांमोना जिखुनु जाया मावनाय दङब्ला एप्लाइखौ खालामनो हागोन। बेयाव एसटि नुवाब्लाबो नोंथांमोना आनरिजार्भनि थाखाय एलिजिबोल जायो, एप्लाइखौ बयबो खालामनो हायो। बेनिफ्राय बोरै एप्लाइ खालामगोन, दानिया जों नायनोसै वेबसाइटखौ। दा वेबसाइट होनोब्ला आं नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंकखौ होखाजोब्बाय। बेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों, नै बेनो जाबाय डिसक्रिपसनाव नोंथांमोना मोनगोन www.tezu.ernet.in। नोंथांमोना बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन आरो एप्लाइआ 14 निफ्रायसो जागोन, 14 जुननिफ्राय आरो लास्ट डेटआ जुलाइनि 13सिम थाहैगोन। दा बेनिफ्राय हार्ड कपिखौ बोरै हरगोन नोंथांमोना नायना लादो। दा हार्ड कपि जों हरनांगोन। दा जोङो हार्ड कपिखौ बबेयाव हरगोन? दा बेयाव एड्रेस दङ लोगोफोर, नोंथांमोना हार्ड कपिखौ हरनांगोन। नैबाव एड्रेसखौ नुनो मोन्दों, नै द रेजिस्ट्रार तेजपुर इउनिभार्सिटि, तेजपुर 784028। बेयाव नोंथांमोना पस्ट खालामना हरनांगोन हार्ड कपिखौ, गासैखौबो डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्ट होनांगोन आरो बिनि लास्ट डेटआ 23 जुलाइसिम थाहैगोन लोगोफोर। नोंथांमोना बाय पस्ट खालामनांगोन आरो नोंथांमोना एप्लिकेसन फर दा पस्ट अफ होनानै लिरनांगोन। स' लोगोफोर बेनोसोमोन आपडेटआ। नोंथांमोना पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामना लादो। दा वेबसाइटआव थाङोब्ला बिनि एप्लाइआ जाथ'वाखै, नोंथांमोना एप्लाइखौ मोनथ'नाय नङा। दा नै एप्लाइ बेयावनो जागोन। नोंथांमोना आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होखाजोब्बाय, नोंथांमोना डाइरेक्ट फैनानै एप्लाइखौ खालामबानो जाबाय डेटआ जानाय लोगो लोगो। स' बेनोसैमोन लोगोफोर, आसा खालामा मोजां मोनोबा लास्टआव लाइक खालामगोन, कमेन्ट खालामगोन। गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लादो।